मोनामनाय मोनदों आंथ' दुगैनायाव गैखाया नोंनो बुंदों आं मा खालामनो नै फैसाया हरदो बिदिब्ला नाय लादो नै आंथ' गांसेखौनो लागोन नै बेखौ ला बै मार्केटाव थांना मास बायना ला मोनामनाय नङा मा जाखो सार दुगैखौबो एरेस्ट खालामनो हानाय रुल दं मा आंथ' मिथिनायाव जेबो रुल गैया अब्ला मानिथो गरम ओइ माहाजोननि फिसाफोर नोंसोर जानो हागौ सानफ्रोमबो दुगैयो हिटार दं गिजार दं नाथाय आंनो बेफोरखौ नाङा दुगैया बुंबा दुगैखाया लान्था थाख्ला सेखावबाय जों सानैया दिनै लान्थंब्लाबो आं हले दुगैनायाव गैखाया गोजांनाय मोनदों औ बे गोजांनाय बोथोराव सोर दुगैनो औ आं दिनै बेवहाय अर लसायनो फैदों जों बयबो सानफ्रोमबो दुगैगासिनो सोरबाबा बाथरुमाव दुगैदों सोरबाबा दैसायाव दुगैदों नाथाय गोजां बोथोराव सोर दुगैनो दुगैया आं मोनामबाबो मोनामथों साला जानुवारि फेब्रुवारिखौल' थांनो हो मार्चनिफ्राय दुगैगोन आं